East Pilak Bisini Hen Mohan Prani Sini Taku Kropsa Kusuna Tripura Bopani Mungoha Led Motilal Tripura Tini Belaikana Sakhanja Bemar Manjakjak Tini Bini o Sakhanjana Nuwai Sung Bibino Social Media Bachi News Channel Nuwai Abang Sung Cover Manan Bisingte Sini Sung Tini Sini Tamanai Bichandra Kolsi Sini YTF Sini Tipra Motha ni Udduge Sung Tini Phai Manjakjak I Jagao Sini Bichandra Kolsi ni YTF President Logeto Sini Tipra Motha ni Sini Ageni Block President Sini Horom Mujumdar Ebong Sini Subjonal Chairman Sini Belishon Tripura Ebong Sini Kabangma YTF ni Adong Tipra Motha ni Adong Rongno Lawai Sung Tini I Jaga Phai Sopaijak Phaimani main uddesho ha sini taku tini belaikeno tamanai brogni family obasta condition belaikeno hanja to जों साखा नुकजाक जे सिनि लुकुरंनि बिसिङावबो जोङो जाहाथे गोसासक सुबासु रुमाहला हामनाय होनाय कारन बिनि जे साखान्जिया आबनो ट्रिटमेन्ट खालायनि बागै ताबकबोनि बेलायखनो रां रक नाय दङ ताबकबोनो जों जिबि हस्पिटाल रैहजाक आइबानो जिबि हस्पिटाल रै हमानि बिनि तिनि अपारेशन रक खालायनांनाय किन्तु रां करि रकनि बागै ताबक जरते अपारेशन खालायमे ह बिनि बागै जों तिनि फायै चिनि तिप्रा मथा YTF नि उद्योगे जों तिनि जागा फायै चिनि जा चाकमा सामानि चुकमानि जों तिसासा तिनि जागा सुबा फैहा एबं जों तामाना फायनाय साकाबो जों दैबो आरो चुबाचुक खालायनाय होनै जों बरंनो करग्रहा जों आरो चिनि YTF रंनि बिसिंते तिप्रा मथानि बिसिंते जों फायनाय साल मिटिं आसुक माने बिसिंते जों बंनो बोसोक जराते सुबाचुक खालायमा जों नायलायनाय एवं प्रशासनिक क्षेत्रबो चिनि ADC प्रशासननि हयतेबो जों तामाजुराते सुबाचुक खालायमानो जों बनो चाइटक लायनाय चिनि जुना साब जुनाल जुनालनि बिसिंति खालाय जों तामाजुराते सुबाचुक खालायमानो आबनो जों चाइटक लायनाय एवं जे बिनि बनो जाते जों बोसोकां जरा सुस्त खालायतबो मानानि बागै जों चाइटक लायनाय जतनो पाल बाक्सा खालायै असकनो तिनियो जों जाते दाक्ति ना हामै फायनाय नोंथों होनै जों जतबो खाबाय खबाय सुरिलाय ते जों बिनि लगे लगे चिनि लुकुरगनि थानियो जों कबकमुं याफारनाय जरा लुकुरग जरा खा हामजागै तंनाय रग जरा बरंनो चुबानि मुचुंनाय रग चुबाय मानानो जों गोबांमा बरंनि तामानाय स्केनारक जों रजाक ससियेल मीडिया थमरक नरक ओ बिसिंति खलाय चुबाचुक खलाय मानानो हामबाय।